Welcome, welcome. BTR welcome. Welcome, welcome. BTR welcome. बरायदों बिथांसिम साबायखर बावदों जोंनि गेजेराव बाहागो लाबावदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां रनजित बसुमतारी बिथांखौबो दान्दि सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय बाहागो लाबावदों बिथांसिम साबायखर बावदों जिल्ला आबसुनिनो सासे नेहाथारि हेमेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो दंबावो जिल्ला आफादनि मावख' नेहाथारि फरायसा आफादा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेखौ बरायनानै दिनै 2 मार्चनि सानाव उदालगुरि जिल्लाया मोननै जनावहाय जोङो बाइक रेलि खालामदों मोनसेया जाबाय भेरगाव साब डिभिजननि आन्दाराव थानाय मोनफ्रोमबो आन्सलिकआ पानेरिनिफ्राय जागायजेननानै भेरगावआव जोबहैगोन आरो मोनसेया जाबाय कुब्रियालि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कुब्रियालि सारिआलिनिफ्राय जागायनानै बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गेलेग्रा फोथाराव जोबहैगोन आरो बे मोननैबो जोबहैनाय हाबाफारियाव जोङो गेवलां सावरायनाय हाबाफारि लादों बेयाव प्राय मोनसे जनावहाय 3,000-4,000 सुबुं गौमा जागोन आरो बेजोंनो जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों फैबाय थानाय समाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जौगाखांनाय हाबाफारिखौ मावनो थाखाय जोंनि गासै समाजनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायगोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो बेखौ मोजाङै जोंनि जौगासारनाय खामानि मावनोब्ला फैबाय थानाय पिटिसिनि जा इलेक्शन बे इलेक्शनाव जोंनो गुड गभर्नेन्स जाहाथे मोननो हायो बिनि मोजां दैदेनगिरिखौ जोङो नोजोर बोदों दा बेनिखायनो जोङो UPPLनि जा बिजाथि बिथांमोनखौ देरहासार खालामनायनि थांखिजों जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानि मावदों आरो बिनि गेजेरजोंनो थांनाय गोलाव समाव 1987 मायथाइनिफ्राय 2 मार्चनिफ्राय जागायजेननानै बर'नि जा पलिटिकेल राइट जोंनि थामोनथानि थाखाय आन्दलन खालामफैनाय हाबाफारिखौ थांनाय 27 जानुवारि 2020आव जोबफैबाय होननानै जोङो फोथायदों दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 12-13 फेब्रुवारि 2020आव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो गोदान मोनसे चेप्टार हिसाबै बर' हारि बर' समाज BTR ओनसोलाव थानाय गासै जाथि माहारिफोरखौ जौगाखांनाय बेयाव थानाय मानसिफोरखौ समानै नोजोर बोनो हानाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि ओनसोलाव बा BTRनि ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिफोरखौ लाफानानै बे ओनसोलाव मिशन बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जोंनि समाजखौ चेन्ज खालामनो हानाय मोनसे परिबेकखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामनाय जादों दा ओंखायनो 1 vote 1 change आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि गभर्नमेन्ट जि खुंनाय बे गभर्नमेन्टनि खुंनायखौ जोङो मोजाङै सोलायनो थाखाय जोङो गासै रायजो राजाफोरखौ आपिल खालामबाय।